हानायखिनि बे हाग्राखौ बासायथारनो सेस्था खालामबाय थागोन आरो बिसोर फैयोब्लाबो जों बिसोरनि हाग्राखौ फांसे दानहोला आरोखि दा नुबाय ओरै 7 नाम्बार 6 नाम्बार बेसे गाज्रि सिनारि दानग्लुंजोब्बाय बेबायदि दानोब्ला नैबे इलेक्सननि सिगांनो बे हाग्रा जोबसिगोन सानसेयाव 20 हेक्टर 10 हेक्टर बिदि दाननायनि आराम्भ खालामो बिसोरो एभेक्सन खालामदों होननानै जोंखौ भाइरेल खालामलाबायनाया बे नङा जों एभेक्सन खालामाखै एभेक्सन खालामा जोंनि फरेस्टनि रुलाव नियम निथि बायदिसिना लेखा फरा नटिस सटिस जानायजोबनानैसो जों एभेक्सन खालामनाय जायो खिन्थु मैयानिखौ बिसोर बिदिनो एभेक्सन होननानै डिक्लेयार होबाय थादों ओमफ्राय बे एभेक्सन नङा माखासे मानसिया बुजिया माखासेया थांबाय बे माखासे मानसिया बुजिया खाथि खालानि मैयाबो जोंखौ ओरैबायदि थगायबाय जों दिखियाजुलिनि जों माजबाटनि जों अदालगुरिनि बेबायदि होननानै थगायबाय दा दिनै जों दोननो थांबाय बिसोरखौ लांनायाव बिसोर बुंबाय जों सैथोखौ खिथानोसै आफाफोर जों लाइमुथिनिसो होननानै जोंखौ लाबोहोबाय लाइमुथियाव दा बे 37 घरखौ जों जिबनाव हाबहोआ जों थांबाय थागोन आरो जों बे हाग्राखौ आगानसे बारायहोआ पलिटिक्स षड़यन्त्रआव फैनाय बायदि नुबाय थायो जेनेबा दाख्लै बैसोमुथि माबा बेनार दंमोननो बेखौ लाबोनानै सावफैदों बावथ' जों बैसोमुथि माबा बेनारखौ नुवाखै दा सोर दोनफैदों सोर लाबोनानै सावफैदों बेखौथ' जों मिथिया 27 दिन जाबाय जों नुजेननायनिफ्राय 27 दिनाव जों खेबनैबार जों प्लास्टिक बिसिबाय आदसा बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं खुलुमनाय थाबाय जोंनि बे उल्टापानि रिफिउ रिजार्भ फरेस्टआव मैया साननैसोनि घटना जे जोंखौ भाइरेल खालामदों बे भाइरेलनि खेथ्रआव आं मोनसे खोथाखौ बिसोरखौ दुखु मोनदों माने जों एभेक्सन खालामदों होननानै जोंखौ भाइरेल खालामलाबायनाया बे नङा जों एभेक्सन खालामाखै एभेक्सन खालामा जोंनि फरेस्टनि रुलाव नियम निथि बायदिसिना लेखा फरा नटिस सटिस जानायजोबनानैसो जों एभेक्सन खालामनाय जायो खिन्थु मैयानिखौ बिसोर बिदिनो एभेक्सन होननानै डिक्लेयार होबाय थादों ओमफ्राय बे एभेक्सन नङा जोंथ' बे हाग्रा गेजेराव न' फिसा फिसौ नुनायखौसो जों सिफायनानै बिसोरखौ वार्निं टाइप होदों ओमफ्राय जों बिसोरखौ लेंबोनानै जों बुजायनानै न'आव दोनहैनायनि प्लेनिं लादोंमोन दा बिसोर बेखौनो हमनानै लांजोबबाय माना लांजोबबाय होननानै जोंखौ बानसावदों दा जों सिगांबो बेनि ग्रुप मोनसे जेनेबा खरफागुरिनिमोन बे खरफागुरिनि मानसिफोरखौ जों लाबोनानै बुजायनानै थिनहरबाय हाग्राखौ दाननो नांला हाग्रा बे माबा वाइल्ड लाइफ जासिगोन सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जासिगोन बेखायनो बे सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जानाय थांगासिनो दं आरो बे हाग्राखौ जों दाननायखौ जों बादा होनो थांनायाव बिसोर जोंखौबो सानसेखालि जोंखौ जेबायदि गाज्रि रावजों सोंखारिदों होमबाबो जों जेबो सानाखै हाग्राखौ दाननाङा होननानै जों बुजायबाय थादों बुजायसेयावबो बे माखासे मानसिया बुजिया माखासेया थांबाय बे माखासे मानसिया बुजिया खाथि खालानि मैयाबो जोंखौ ओरैबायदि थगायबाय जों दिखियाजुलिनि जों माजबाटनि जों अदालगुरिनि बेबायदि होननानै थगायबाय दा दिनै जों दोननो थांबाय बिसोरखौ लांनायाव बिसोर बुंबाय जों सैथोखौ खिथानोसै आफाफोर जों लाइमुथिनिसो होननानै जोंखौ लाबोहोबाय लाइमुथियाव दा जों ओरैनो दिखियाजुलिसिम लांनो होननानै बिसोरनि गारि भारा लांनाया जोंना ओरैनो फैलर जाबाय दा नुबाय जों आरो थांफिनबावबाय जों बे स्पटआव दा बिसोर फैफिननानै दङ बेखायनो जों बे हाग्राखौ आंनावथ' दा बेसेबा बुरजा उल्टापानियाव स्टाफ हरबाय गोदान स्टाफ दाख्लैसो एपइन्टमेन्ट मोननाय जों 43 जन स्टाफ दं बेखायनो बे 43 जन स्टाफखौ लानानै आं हानायखिनि बे हाग्राखौ बासायथारनो सेस्था खालामबाय थागोन आरो बिसोर फैयोब्लाबो जों बिसोरनि हाग्राखौ फांसे दानहोला आरोखि दा नुबाय ओरै 7 नाम्बार 6 नाम्बार बेसे गाज्रि सिनारि दानग्लुंजोब्बाय बेबायदि दानोब्ला नैबे इलेक्सननि सिगांनो बे हाग्रा जोबसिगोन सानसेयाव 20 हेक्टर 10 हेक्टर बिदि दाननायनि आराम्भ खालामो बिसोरो सानाव लोगो मोना हराव दानो ना सानाव दानो हौवाफोरखौ लोगो मोना खिन्थु जों दाख्लै जों साननैसो सानथामसो बेंनायाव गैयामोन आरो जों अखानायै थांबाय हरावनो दानलाजोब्बाय बेबायदि अबस्थायाव बिसोर दानगासिनो दं दा बेखायनो जों ओरैबायदि आं डिएफअ सारखौबो जानायखाबाय डिएफअ सारनावबो जों रिटेनबो हरबाय थानायावबो जों केसबो होखांबाय बे थानानि मानसिफ्राबो नागिरफैदोंमोननो मोनाखै सानाव हौवाफोरखौ हिनजावफोरखौ नुलांदों दा बेबायदि खालामनानै बेबायदि राजनिति खालामनानै गेलेबाय थायोबाथ' जोंना हाग्रा थानाय नङा दा जोंनिफ्रायनो जों जेरेखम फरेस्टनि केसजों जों होखाबाय बेनिफ्राय जों फरेस्टनि नियम बायदि फरेस्टनि आयेनजों लानानै जों बे हाग्राखौ बासायनो सेस्था खालामबाय थागोन आरो जिबनाव बे हाग्राखौ जों दानहोआ
आरो बे हाग्राखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया बे हाग्रा थाथोंसै बे हाग्रायाव जोंहा मैदेर लख्रा मुफुर जिबौ मेरला दं मेरला सिख्रिफोर दं समायना रमायना थाथों होननानै जों आगोलावबो बिसोरखौ बुजायफाबाय माखासे बुजिग्रा मानसिफ्रा थांजोब्बाय नैबे माखासे मानसिया थाङा आरो बिसोर 36 घर ना 37 घर दा बे 37 घरखौ जों जिबनाव हाबहोआ जों थांबाय थागोन आरो जों बे हाग्राखौ आगानसे बारायहोआ राजनितिक षड़यन्त्रआव फैनाय बायदि नुबाय थायो जेनेबा दाख्लै बिसोर बे इउपिपिएलनि माबा बेनारखौ बैसोमुथि माबा बेनार दंमोननो बेखौ लाबोनानै सावफैदों बावथ' जों बैसोमुथि माबा बेनारखौ नुवाखै दा सोर दोनफैदों सोर लाबोनानै सावफैदों बेखौथ' जों मिथिया खिन्थु जों दाख्लै थांबाय थादोंमोन कन्टिनिउ थांनायाव कयेकथा बे जोंनि राजनितिकफोरनि फ्लेट नुदों आरो जों बर'नि राजनितिकनि इउपिपिएलनिबो दं नांगोलनिबो दंमोन बेबायदि मोननै मोनथाम बबेबा न'खराव गायनानै लादोंमोन बिसोर बेखौथ' जों जेबो होनाखै खिन्थु जों बेखौ बुंनायाव नोंसोर एफा मोजां राजनिति गेलेनो रोंलायलायगौ मानोथो हाग्रा दानखोसोलाय आं बेखौ बुंदोंमोन आरोखि मानोथो हाग्रा दानखो हाग्राखौ मानो अननो रोङा होननानै आं बिसोरखौ बुंबोदों बे खोथाल' आं बुंदों आरो ओमफ्राय बाहाय मोननैबो पार्टिनि ना मोनथाम पार्टिनि आं जेबो सोङाखै खिन्थु मोननै मोनथाम फ्लेट दंमोन आरोखि नांगोलनिबो फ्लेट दं ट्रेक्टरनिबो फ्लेट दंमोन आरोखि दा बेहाय आं बुंनायाव बिसोर जों राजनितियावबो गेलेगोन ओमफ्राय राजनितिजोंबो थांगोन खिन्थु जों हाग्राखौ बे हिन्जावा सासे बुंदोंमोन आरोखि हाग्राखौ बे जोंनि मोननांगौ सावथालफोरखौ नोंसोर होखारा जों सावथालफोरखौ होखारबासो जोंबो थांगोन होननानै बिदि बुंदों आरोखि सानै साथाम हिन्जावफ्रा दा सावथालफ्रा मोनो जों मानो मोना जोंखौ बर'खौनो नोंसोर सिनाया सावथालफोरखौ सिनाय सावथालफ्रा मोनजोब्बाय बेबायदि खोथा होनबाय थादों बे सासे बर' हिन्जाव लिडार बै बामोनगावनो बेखौनो जों लिडार बायदि साननानै लादों आरोखि आरो बेनि फिसायानो लिडार बबेन बसुमतारी होनो बामोनगाव एड्रेसखौ होदों दा बेनि लिडिंआव जादों आरो 3000 खरि कालेक्सन खालामनानै लाजोबदों बिसोर दाख्लै बे मोनसे खरफागुरिनि माखासे मानसिफ्रा बुंलांबाय जोंनिफ्राय जयेन जाफैनायाव 3000 लादोंमोन जों बे फैसाखौबो नांला जोंनो नांथारला होननानै बिसोर हाबुना खारलांबाय आरोखि दा जों बिसोरखौबो बेबायदि थांजानो लुबैदों आरोखि बेबायदि कनफिडेन्सआवनो दोनबाय थादों जों बेखायनो जों बिसोरखौ लाबोनानै एबसुखौबो जों कन्टाक्ट खालामनानै लेंहरखानानै रायलायनो होननानै लेंहरदोंमोन खिन्थु बेबायदिनि सिगांनो बिसोर भाइरेल खालामग्रोबाय खिन्थु जों एबसुनोबो जानायजोबखादों दियाफोरनोबो जानायदों बे गासिबो जानायनानैसो बे खामानिखौ जों माने निउट्रेलाव लानानै बिसोरखौ बोरै माने लासैनो दोनहरनो हायो बे हाग्रा बोरै बासायो बेखौ सेस्था खालामबाय थादोंमोन आरो जों दा जों एभेक्सन खालामाखै आरो जोंनि एभेक्सननि रुला बेबायदि नङा जों नटिस होखायो एभेक्सन खालामबा आरो बिसोरनाव न' गैयामोन ओरैनो प्लास्टिक 3 मिटार 4 मिटार लानानै बे थालाबायनाय बे बिस फिसाय सासे बुरि दंमोन बे बुरिखौबोथ' जों बुंदोंमोन आबै नों एफा बेबायदि अबस्थायाव मानो हा नांबावगौ थांफिननो आबै होनना बुंबोदोंमोन उनाव बे बुरियासो बायदिसिना बुरिखौ लानानै बिसोर भाइरेल खालामबाय हाग्रा गेजेराव मोन्दों जों बुरिखौ दंफांबो बारनो हाया लावथि थुनाय बेबायदि अबस्था आरोखि बेखायनो आरो सोरबा सानै साथाम डिलिभारि दंमोन बिसोरखौबो जों लाबोनानै मोजां गारिजों लाबोनानै दोनफैदों मोजां गारिजों दोनहैफिनदों बिसोरखौबो जों मेडिकेल चेकआप खालामहोदों डक्टर चेकआप खालामहोजोबदों जानाय लोंनाय मोजां होदों गासिबो मोजां जाहाथे बुजिलायनानै थांफिनो होननानै जों बेबायदि रेसपेक्ट खालामनानै दोनदों आरो बेखौ दा बिसोर बेबायदि माने अननाय भाबै जुदि हाग्रानि फारसे बेबायदि पाब्लिकफोरखौ हिट होनानै हाग्रा दानस्रां होनाया बिसोरनि थाखाय दुर्भाग्य जागोन आरोखि दा बेखौ जों जाबाय आरो बिसोर 27-28 दिन जाबाय जों नुजेननायनिफ्राय 27 दिनाव जों खेबनैबार जों प्लास्टिक बिसिबाय 27-28 दिन औ 27-28 दिनाव जादों दा बेयाव प्लास्टिक सावनायखौ नुनो मोनदों बेखौथ' जोंथ' रावबो जोंनि मानसियाथ' बिदि होआखै
गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000038822 018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।